She is the new bride of James Musario. Jai James Musario. Jai James Musario. Jai Gadamune. खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो दिनै जोंनि गोथार जुलिनि दिनै पार्टियाव दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनाय आंनि फंबाय बिनानाव बा आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों बा जोंनि गोथार जुलियाव बयबो लोब लोब फैनानै जोंखौ आशीर्वाद होनो थाखाय फैदों। आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि दुखुबो मोनदों, मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों, जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों, जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै, बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों मानो होनबा जोङो मानसिसोथ', मानसिनि जिउआव जोङो गोबां जाथाय जायो। जोङो रावबो बुंनो हायादि आंनि जिउआव माब्लाबा फैया, बेयो मा जायो हरखाबनो फैनानै गासैबो बुहुमनि गासैबो जायगाखौ सिलिंखार खालामलाङो, नंगौना नङा? अब्लाबो जों मा खालामो, सिलिंखार खालामलाङोब्लाबो बुहुमा आरो गोदानै जोङो सोरजिजाफिनो, नंगौना? बिदिनो जोंबो मानसिनि जिउआव माबा मोनसे जाथाय जायोबानो जोङो फावसायना थानांगौ बे नङा। जोङो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन, जोङो दावगानो सोलोंनांगोन, जोङो थांना थानो सोलोंनांगोन। एसे मानसि हिसाबै जों मा खालामनांगौ, मालाबा गोरोन्थि जायोबा जोङो निमाहाबो होनो हानांगोन, नंगौना नङा? निमाहा होलायनाय बा अनलायनायासो जोंनि देरसिन धोरोम। सोरखौबा जोङो गोरोन्थि जादों होननानै जोङो डाइरेक्ट जों बुथारनो हाया, नंगौना नङा? मानि थाखाय जोङो पुलिस थायो, मानि थाखाय कोर्ट थायो, मानि थाखाय आदालत थायो, बेयाव मानो बिसारखौ नायनाय जायो, नंगौना नङा? मानो होनबाथाय मोनसे सेकेन्ड चान्स होनाय थायो मानसिनि लाइफआव। जोङो मा खालामनो उनाव माने आंनि खामानियाथ' टिचिंआनो, नङा होमबा? आङो आंनि जा आंनि स्टुडेन्टखौ आं मोजां मानसि खालामनो हायोबा आङो जिउआव साक्सेस जानाय मोनगोन आरो गोजोन जानाय मोनगोन लोगो मोननाया गोबावानो जाबाय, 5 इयार्ससो जाबाय मथा मथि जोंनि लोगो मोननाया। फार्स्ट टाइम सोर प्रप'ज होग्रोनाय जेम्सआ ना मेमा, नंगौना नङा? प्रप'ज होनाय माने ओरैबायदि जादों आरो जोङो बिराद मोजां लोगो सानैबो, जोङो सुखु दुखुनि जोङो बाथ्रा रायलायो सानैबो। बिनि लाइफआव जानाय जाथाय, आंनि लाइफआव जानाय जाथाय, बिसानि न'खराव सोर दं, आंनि न'खराव सोर दं, बिदिनो जोङो बिराद मोजां लोगो आरो जोङो बेस्ट फ्रेन्ड आरो। ओमफ्राय बिनि उनाव सानैबो जोङो डिसिसन लाबाय, जोङो जिउनि लामायाव जों सानैजों जोङो जुलि जानोसै नामा होननानै, बिदि आरो बेखौनो सानैनि गेजेरावनो जोङो रायलायलायदो आरो। खालामगोन, निश्चय खालामगोन। नुगोन मालाबा फैगोन। माने इयुन जोलैनि थाखाय माने सोलोंथाइनि बागै मा बुंनो सानो बाजैया, बेखौ एसे बुंनो खावलायनाय जाबाय। दाथ' सोलोंथाइनि बागै होननानै बुङोब्ला जोंनि देरसिन हाथियार होनना बुङोबाथाय सोलोंथाइयानो, नंगौना नङा? नाथाय जोङो सोलोंथाइ गैयाबा जोङो मोनबो खामानियाव जोङो मा खालामनो हाया, जोङो दावगानो हाया। जोङो मा खालामनो गोनां जायो, सोलोंथाइ गैयाबा जोङो दानि जि गोदान टेक्न'लजिनि मुगा, बेयाव जों आगानसेबो जों मा खालामनो हाया, दावगानो हाया, नंगौना नङा? मानो होनबा गोदोनि दिनाव जों मा जायोमोन, जोंनि बर' मानसिया बांसिनानो लेखा गोरों नङामोन, नंगौना? जाम्बा जाम्बिमोन, जायनि थाखाय जाम्बा जाम्बिनि थाखाय जोङो जोंनि गथ' गथायखौबो जोङो मा खालामनो हायामोन, मोजां सोलोंथाइ जोङो होनो हायामोन, नंगौना नङा? जायनि थाखाय जोङो गुबुन हारि